लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो मिथिगौ गोबां इउटिउबारफोरानो माने गाव गावनि इउटिउब चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामनानै इउटिउबनिफ्राय गोबां आर्निं खालामगासिनो दङ माने इउटिउबनिफ्राय फैसा खामायगासिनो दङ। साबस्क्राइब खालामनानै ला डिबि टेक्निकेल इउटिउब चेनेलखौ आरो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय नटिफिकेसनखौ अल होनानै ला। दा नोंथांमोना फेसबुक पेजनिफ्रायबो आर्निं खालामनायखौ गोबां मानसिफोरखौनो नुनो मोन्दों जानांगौ। दा जेरै जायफोर नोंथांमोना माने इउटिउबाव भिडिअ बानायो सोरबा बिदिनो बेरायनाय मानायफोर बिदिनो मोजां जायगा एक्सप्लर खालामो बिथांमोना बिनि सायाव भिडिअ बानायो। सोरबा बायदिया निउस चेनेल निउस कभार खालामो। दा सोरबा बायदिया जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बेफोरबायदिनि भिडिअ बानायनानै माने इउटिउबाव आपल'ड खालामो। दा बेफोरनिफ्राय जोङो गुगोल एड्सनि थाखाय फैसा मोनो। दा नोंथांमोना गोबाङानो सिगां समाव मा होनना बुङो जोंहा लाइकि एबा टिकटक बेफोरखौ इउज खालामोमोन। दा बे समाव माने जोङो बारा बिनि बागै जोङो माने मनिटाइज खालामनायनि अपसन गैयामोन आरोना माने लाइकि आरो टिकटक एप्सआव। दा नोंथांमोना गोबाङानो इन्सटाग्राम सालायो जानो हागौ, इन्सटाग्राम रिल्स बानायो जानो हागौ। ट्रेन्डिं नोंथांमोना नै ओरैजाय बोखोबानो माने गोदान फैबाय थायो आरोना ट्रेन्डिं माने दायो जोंना बर'आव हान्थु लोरोपो सोमावनानै बेफोर माने बिराद माने ट्रेन्डिं जागासिनो दं आरोना बेफोर मिउजिकफोरा निउ इयारनि दा बेखौ माने दामगासिनो दङ। दा जोंहा माने इन्सटाग्रामाबो मनिटाइजेसन जासिगोन आरोना एबारनिफ्राय। दा नोंथांमोना बेखौ बोरैहाय मनिटाइजेसन अन खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लासो बुजिगोन आरोना। दा नोंथांमोना बोरैहाय मनिटाइजेसन एप्लाइ खालामनांगौ। दा लोगोफोर माने जोङो इउटिउबनिफ्रायथ' जोङो मनिटाइजेसन एप्लाइ खालामनो थाखाय 4000 वाट्स टाइम बेनिफ्राय 1000 साबस्क्राइबारखौ जों बुथुमनो गोनां जायो। अब्लासो माने इउटिउबखौ जों मनिटाइज खालामनो हायो। मनिटाइज खालामखांनायनि उनावसो जोङो इउटिउबनिफ्राय फैसा मोनो आरोना। बिदिनो मान्थलि फैसा मोनो जोङो $100 जाब्ला जोंनो इउटिउबा माने गुगोल एडसेन्सआव हरो आरोना। दा गुगोल एडसेन्सनि थ्रुयै जोंनिफ्राय माने गुगोल एडसेन्सआ जोंनि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामहरो। दा जोंनि बेंक एकाउन्टआव फैब्लाथाय जोङो माने फैसाखौ बाहायनो मोनो आरोना। दा बिदिनो जोङो फेसबुक पेजनिफ्रायबो गोबाङा मोनबाय। फेसबुक पेजआबो दायो सोलिगासिनो दङ, इउटिउबाबो सोलिगासिनो दङ। दा माने इन्सटाग्रामनिफ्राय जायफोर माने इन्सटाग्राम क्रिएटर जायफोर इन्सटाग्रामाव रिल्स बानायो सर्ट भिडिअ बानायोना इन्सटाग्रामाव। दा इन्सटाग्रामाबो माने एबारनिफ्राय इउटिउब बायदि मनिटाइजेसन अन जासिगोन आरोना। दा एबार नै दा नोंथांमोना बेखौ बोरैहाय अन खालामनांगौ नोंथांमोना आं खिथालांगासिनो दं दसे उनाव। दा माने इउटिउब बायदि माने इन्सटाग्रामाबो कलाबरेसननि थाखाय माने स्पन्सार खालामजायोमोन। दाबो खालामजायो जायफोरना माने मोजां भिउस फैयो, जायफोरना माने मोजां फल'वार्स दङ। एबारनिफ्राय नोंथांमोना जेसेबांनाखि इन्सटाग्राम रिल्स बानायो नोंथांमोनाबो इउटिउब बायदि आर्निं खालामनो हासिगोन आरोना। गोलाव भिडिअबो आपल'ड खालामनो हासिगोन। इन्सटाग्रामावथ' बारा गोलाव भिडिअ आपल'ड जाया नालाय। दा नोंथांमोना इन्सटाग्रामनिफ्रायबो गावनि रियेल कन्टेन्ट नोंथांमोना आपल'ड खालामोब्ला माने इउटिउब बायदि आर्निं खालामनो हासिगोन आरोना। दे बिदिब्ला फैदो नोंथांमोना मबाइलनि स्क्रिनाव नोंथांमोना इन्सटाग्रामखौ बोरैहाय मनिटाइज खालामनांगौ आं बे नोंथांमोननो खिथालांसै। दानिया फैबाय जोङो गाव गावनि मबाइलनि स्क्रिनाव। बेनिफ्राय नोंथांमोना इन्सटाग्रामखौ अपेन खालामनानै लादो, इन्सटाग्राम एप्सखौ। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे गाव गावनि प्रफाइलाव थांब्लानो जाबाय। गाव गावनि प्रफाइलाव थांदो। प्रफाइलाव थांखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेहाय 3 लाइन नुदों गोजौआव नैबे 3 लाइनाव थुनानै होदो। 3 लाइनाव थुखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेहाय सेटिंआव थुब्लानो जाबाय। सेटिंआव थुनाय लोगो लोगो नैबेहाय क्रिएटर नुजागोन। नैबे क्रिएटराव नटिफिकेसननि गाहायाव नैबे क्रिएटराव थुनानै हो। बेनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय गाहायाव सबसे मिनिमाम एजनि गाहायाव मनिटाइजेसन स्टेटास नुदोंना नोंथांमोना बेहाय थुब्लानो जाबाय। बे मनिटाइजेसन नै बेहाय नायनो हागोन मनिटाइजेसन स्टेटास इउ आर इलिजिबोल फर मनिटाइजेसन माने दायो जाथ'वाखै आरोना। माने आङो मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो हासिगोन होनना बुंदों आरो। इन्सटाग्रामा आपडेट खालामना होब्लानो आङो मनिटाइजेसनखौ अन खालामनो हासिगोन आरोना लोगोफोर। नैबेहाय माने रिभिउ पार्टनार मनिटाइजेसन पलिसि नैबेयाव नायनो हागोन नोंथांमोना। रिभिउ कमिउनिटि गाइडलाइन्स माने बेवहाय आंहा कमिउनिटि गाइडलाइन्स जेबो गैया आरोना। बेहाय थायोब्ला माने नुजाखागोन आरो। दा नैबे ग्रिन कालारनि जाबाय माने बेहाय माबा मोनसे आपडेट फैबावगोन आरोना। बेहाय माने एप्लाइ नाव अपसन फैगोन इउटिउबनि बायदि। दा बिदि फैब्लानो एबारनिफ्राय एप्लाइ खालामनो हासिगोन आरोना। लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै इन्सटाग्रामखौ मनिटाइज खालामनो जोङो बेसेबां सम नांबावगौ नोंथांमोना गोबाङानो मिथिबाय जानांगौ। माने इन्सटाग्रामा दायो मनिटाइजेसन जाथ'आ आरोना। माने बे पलिसिखौ आपडेट खालामना होबाय खिन्थु माखासे क्राइटेरिया फैनो गोनां दंबावो इन्सटाग्रामनि। दा बे क्राइटेरियाफोरा माखासे गाइडलाइन्सफोर फैबावबानो बेयो माने इउटिउबा इन्सटाग्रामा आपडेट खालामना होब्लानो माने मनिटाइजेसननि थाखाय जोङो इलिजिबोल खालामनो हासिगोन आरोना। मनिटाइज एप्लाइ खालामनो हासिगोन। दायो माने जाथ'आ आरोना। बेखौ माब्ला जागोन खिन्थु फिक्स डेट आपडेट खालामना होथ'वाखै। इन्सटाग्रामनि पेजावबो थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। दायो माने होथ'वाखै आरोना। दा जेब्ला माने मनिटाइज खालामनो हायो अब्लानो आं नोंथांमोननो भिडिअ लाना फैगोन आरोना। नोंथांमोना बोरैहाय इन्सटाग्रामखौ मनिटाइज अनलाइन खालामनांगौ। दे बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां। दा नोंथांमोना गोबाङानो आंनि चेनेलखौ नायो आरोना। दा गोबाङानो साबस्क्राइब खालामाखै। दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। पिस आउट।